आइडियाबो खालायजाक आं आइडियाखौ 2000 सनो बिदि सोलियाबेबा 2000 सनो आं आइडिया खालायजाक एरपरेखे आं सिगाङाव हालहा खामानि करिबो हुखे प्राय 5 बोसोर आं लाखिदों हुखे बेसि जाजाक खालिया दल गुतुनाय उरुमुरु बुखा हुखे आं हायनो म आइडिया दियो नोंथां फिसिनाय और जागा नोंजा बसगां तिरप्राले नो नायै आं जत बायबाक्सा आंबोसिबा सबाखौ हासुंसिनाय अमन गुबैनि लामा के प्राय तिरप्रा म थाराव सेला सालायो हाय बानांबोनो प्राय नंगौ बिसास खाथैया बे आइडिया दिनखे काहा नो बर अ खायमानि अनेस खायमानि काहा बे बर नाहर मुन कल किसा मिसा गोसार माजारो किसा दुर्बल हायं थाङाफान गासै फाइफि उनके ब गाजै उन सैदय आं थाखावदा बेखायनो आं तिरप्रामो थाव आरो त्रिपुरा राज्यनि 8टा डिस्ट्रिक्टआव प्रत्येकटी डिस्ट्रिक्टआवनो त्रिपुरालेण्ड एवारनेस प्रोग्राम खालायजागै दङ अम हायकिनो गुमति डिस्ट्रिक्टनि ओमपि हातिनि जानदारो ओमपि उचुक रंनकनि नख्लाव जों तलाबो गुमति डिस्ट्रिक्ट बाय पार्टी आईपीएफ तिनि बिसिति प्रोग्राम चेंजागै दङ अ जागाव तिनि बेलायखेनो तंथकमानिकक चिनि अ गुमति डिस्ट्रिक्टनि क्रं जागानि 5टा डिविजननि टोटल 35 फैमिलीनि 95 भोटार विभिन्न पार्टी याकारै चिनि पार्टी आईपीएफ तिओ चोंमाइ बाक्सा त्रिपुरालेण्डनि चबा खालायनायनि बागै चोंमाइ बाक्सा जयेन खालायबायखा बरकनो जों चिनि पार्टी आईपीएफ तिनि तरफ थेके खाबाय खुबाय जों बरकनो लामसगो यासाक सगो तै बुसकांगो चिनि त्रिपुरालेण्डनि मुभमेन्ट खालायखाने बरकनो लगिरिनाय तै अमहायके त्रिपुरा राज्यनि क्रं जागानि तैबो 19टा ट्राइब के बिसिंगो तै गोबांमा बररक त्रिपुरालेण्डनि मुभमेन्टनो तैबो स्ट्रं खालायथि सानानि बागै मायासाक त्रिपुरालेण्डनि दाबिनो सक्सेस खालायनानि बागै ताबो क्रं जागाव नरक आपनि सौ नुबायनाय तिनि 8टा डिस्ट्रिक्ट 8टा डिस्ट्रिक्टनो विभिन्न जागाव जयनिं चलिबोय दङ अमहाय खालाय त्रिपुरालेण्डनि दाबिनो तैबो जोरदार खालायनानि बागै चिनि दफानि लुकुरक आगक खायमानि बागै बरकनो हामबायरिबो तै तिनि जे अरव 95 भोटार खायनाय रकनो जों हामबाया फारो चिनि अ प्रोग्रामनि बिसिंथै तै अ जे चिनि जे 35 फैमिलीनि जे फाइनाय रकनो जों जतनो नो यासाक सगो अमहायकेनो बुसकांगो चिनि त्रिपुरालेण्डनि मुभमेन्टनो जों तैबो बुसकांगो लांनानि बागै जों समायथांजाय जतनो